हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साख्रि सफैलायबाय आपडेट लाबोलायबाय नोंथांमोननो आसाम ग्रेड 4 एग्जाम दा बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हासिगोन बा साख्रि ओंखारबावदों स' नोंथांमोना आनजाद होग्रोनांगोन बेनिफ्राय लास्टआव अरेल टेस्ट दङ 20 नाम्बारनि एग्जामा 50ल' थागोन दा बेयाव 8 पास 10 पासफोरा एप्लाइ खालामनो हासिगोन अफलाइन हिसाबै बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम आरो नोंथांमोननि एप्लाइनि लास्ट डेटआ 28 सेप्तेम्बरसिम थागोन दा नोंथांमोना बे फर्मखौ बहा मोनगोन होनोब्ला डाउनलड खालामनो हागोन स्टेन्डार्ड फर्म होननाय थायो बा नोंथांमोना बिजाब दखानाव बायनानै बेखौहाय स्पिड पस्ट खालामनो हागोन बा डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना साबमिटबो खालामनो हागोन दा साबमिटखौ बबेयाव खालामगोन आरो बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों बेखौ नायनोसै फैदो बेनिफ्राय बे पस्टआ फैदों नलबारि डिस्ट्रिक्ट जुडिसियारि अफिसनिफ्राय फैदों दा जुडिसियेल अफिसनिफ्राय फैदों नलबारिनिफ्राय स' नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट अफिसियेल नटिफिकेसन नायनो हासिगोन लिंकआ डिसक्रिपसनाव दङ डाइरेक्ट फैनानै फार्स्टनि अप्सनावनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो लोगोसे PDF फाइलखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन डिसक्रिपसनाव होनाय जाबाय दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन जों बेयाव नायनोसै फैदो जोंहाथ' मिथिखाबाय बे फैदोंमोन जोंहा नलबारिनिफ्राय दा नोंथांमोनाहाय खालामदो जायफ्रा एलिजिबल जायो दा नोंथांमोना एप्लाइ खालामबा स्टेन्डार्ड फर्म मोनसे बायदो बिजाब दखानाव मोनो आरो लोगोसे गासैबो फरायनायनि डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंनि सेल्फ एटेस्टेड होनांगोन गासैखौबो कास्ट सार्टिफिकेट लानानै फरायनायनि लानानै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लानानै बेनिफ्राय गांनै फट' कपिस नोंथांमोनाबो हरफानांगोन कालारिंखौ अके बे जबा जाबाय अफलाइन एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना आरो बबेयाव हैनांगौ आं बेखौ खिथागासिनो दङ जास्ट भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो बुजिगोन जेबो गोनो गोथो गैया आरो बे पस्टआ दङ जोंहा फार्स्टआव जोङो पियन दङ अके पियन दङ आरो बेयाव आनरिजार्भआव सानै दङ बेनिफ्राय माखासे रिजार्भ जाना दङ बे आनरिजार्भआव STआबो खालामनो हायो जिंगासिनांगौ गैया मोजां नाम्बार मोनबानो साख्रिखौ मोननाय जायो बेयाव गासै 7 पस्टआ दङ स्केल पेखौ नायदो नोंथांमोना राइट साइडथिं दङ बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव मोनदों एन्ड थार्डआव मोनदों स' थार्डआव जोंहा STP हिसाबनि रिजार्भ दङ अके बेयाव रावबो खालामनो हाया जास्ट STPआल' बेयाव खालामनो हागोन बेनो जाबाय नाइट चौकिदाराव दा बे सासेल' दङ बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव हाला बे रिजार्भ दंखायो दा नोंथांमोना हागोन 3 नाम्बाराव हागोन बेनिफ्राय 1 नाम्बाराव हागोन जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बाहागो लानो हागोन आरो एग्जाम पास जाबानो मोनो बेफोरबायदि जबा थाब जायो एग्जामा आरो लोगोसे थाब साख्रि जायो दा बेखायनो नोंथांमोना बाहागो लानांगौ पार्टिसिपेट खालामनांगौ मानोना बे जाबाय ग्रेड 4 एग्जाम अनलि 50 मार्क्सनि एग्जाम जागोन बेनिफ्राय अरेल टेस्टआव 20 थायो दा बेखौ जों नायगोन दा बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि क्राइटेरियाखौ नायनांगोन दे दा बेनो जाबाय मिनिमाम क्वालिफिकेसना जाहैबाय 8 पास माने गाहायसिन फरायनाय 8 पास आरो बेनिफ्राय गोजौसिना जाबाय 10 पाससिम हागोन बेनिफ्राय 10 पासनि बाराब्ला हमना ला HS पास डिग्री पास जाब्लायाव इनएलिजिबल बा नोंथांमोना एलिजिबल जाला एप्लाइ खालामनो हाला दाखालिबो डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवहाय बेबादि दङमोन जायफ्रा HS पासनि बारा नोंथांमोना ग्रेड 4आव एप्लाइ खालामनो हायाखैमोन खायसे खालामदों जानांगौ नाथाय सेलेक्ट जानाय नङा दा बेखायनो बेयाव गाइडलाइन्स होखायो जाहाथे नोंथांमोना खालामा मानोना नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव गासैबो रेजिस्टार थाखायो नालाय बेयाव थगायनो हाया बेयावनो रेजेक्ट खालामो देन बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोङो बेयाव इलिजिबल जासिगोन जायफ्रानिखि बैसो गोरोबबाय नोंथांमोना खालामदो दा हाउ टु एप्लाइ बेनो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोनाहाय खालामनांगोन जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड गांनै फट' कपिस कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौबो नांथारगोन मानोना बेयाव थायो नालाय बेयाव बिखादों जेला देन बेनिफ्राय स्टेन्डार्ड फर्म बायदो बिजाब दखानाव बा डाउनलडबो खालामना लानो हागोन प्रिन्ट खालामनानै फिलआप खालामनानै बाय पस्ट बा नोंथांमोना स्पिड पस्ट हरनो हागोन बा खाथिना डाइरेक्ट थांनानैबो साबमिट खालामनो हागोन दा बेखायनो गांनै फट' कपिस हरफाबावदो बेनिफ्राय एनभेलपआव सोनानै डाइरेक्ट नोंथांमोना हैबानो हागोन बा स्पिड पस्टबो हरनो हायो आं बेखौ खिथाखाबाय देन बेनिफ्राय जोंहा एड्रेसखौ नायोब्ला जायफ्रा स्पिड पस्ट खालामनो सानदों स' नोंथांमोना नुनो मोनदों डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज दङ स' नोंथांमोना पिन नाम्बार मोनखादों बेयाव थांनानै हैनो हागोन बा डाइरेक्ट ड्रप बक्सआवबो हैनो हागोन अफिसाव थांनानै खाथिफोरा आरो दा बेनोमोन स' नोंथांमोनाहाय लास्ट डेटआ 28 सेप्तेम्बरसिम थागोन हानायसेबां थाब फै जाहाथे नोंथांमोना जेबो प्रब्लेम जायै बायदि बेनिफ्राय एग्जामा माबादि सिलेबास दङ बेखौबो नोंथांमोना नायलांखादो दा बेयाव एग्जाम जागोन आरो फार्स्टआव 50 मार्क्सनि आरो एग्जाम जानायनि सिगां एडमिट मोनगोन बेखौ अफिसियेल साइटआव होगोन आरो जेब्ला होयो आपडेटखौ होगोन 50 मार्क्सनि कमन रिटेन टेस्ट जागोन होनना बुंदों दा एसामिस इंलिश दङ बेनिफ्राय मेथ्स दङ GK दङ आरो रिजनिं दङ अके स' नोंथांमोना नैबे एसामिस लेंगुवेजनि 10 मार्क्सनि लिरनांगोन आरो लोगोसे मानो होनोब्ला आसाम गभर्नमेन्टनि जब नालाय एसामिस लेंगुवेजखौ मेन्डेटरि खालामदों बाट मा खालामनो जोंनि BTRआवबो जोंहा BTRआवबो 10 मार्क्सफोरनि ग्रेड 4 जायोब्ला मेन्डेटरि खालामनांगोन दा बेखौ आं साजेस्ट खालामो आरो जास्ट मानोना रोंनांगोन बयबो BTRआवबो बर'खौ रोंनांगोन एन्ड आसामावबो एसामिसखौ रोंनांगोन
स' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना मा खालामनांगोन स' एग्जाम पास जायोब्ला भाइभा भइस दङ 20 मार्क्सनि जागोन आरो बेयाव 1:3 लांगोन मोनसे पस्टआव साथाम केन्डिडेटखौ लांनाय जागोन नोंथांमोनखौ लास्ट प्रसेसआव आरो नोंथांमोना जायफ्रा मोजां नाम्बार मोनो साख्रि मोननाय जागोन दा 1:3 मोनसे पस्टआव साथाम लांनाय जागोन दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्ट मोनदों एप्लाइ खालामदो आरो भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो